बिथांमोनखौ दिनैसिमहालागै हमनो हायाखै। दिनै बेनिखायनो पुलिस प्रशासन आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोनखौ खुब खम समनि गेजेराव एरेस्ट खालामनांगौ होननानै जोङो बुंदों। आरो एरेस्ट खालामनो जुदि हायाब्ला जोङो सुबुंनि आन्दलन जोङो खालामनो बाध्य जागोन होननानै दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो फोरमायदों। आरो दिनै बिबेकानन्द पाठक बिथांमोननि दिनै बै ओनसोलाव बेबायदि दंफां लाबोनायनि सुजुग होनायनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बेबायदियैनो दिनै जोंनि बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा हाग्रानिफ्राय दंफां लाबोदोंमोन बिथांमोनहा दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो सिबिआइ इनक्वायरिनि थाखाय जोङो दाबि खालामदों जाहाथे बिथांमोनहा जाय दायनिगिरिफोर बिथांमोनहा साजा मोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांगोन बा दैखांबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो आरो फिन फोरमायदों जाहाथे खुब खम समनि गेजेराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ। मानोना बै बिथांमोनहा निस्सय बे दिनै खाथि खालायावनो दङ होननानै जोङो मिथिदों। नाथायबा दिनै इच्छा खालामोबा हमनो हायो। नाथाय बेबादि हमनो नागिरनाय बेबादि जोङो मोनाखै। बेनिखायनो थाबैनो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ। आरो एरेस्ट खालामाबा जोङो सुबुंनि आन्दलन जोङो बेखौ आङो पुनर होनबावबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौ दाबि खालामबाय जे सिबिआइनि इनक्वायरि जानांगौ आरो बिथांमोनखौ दिनै बिबेकानन्द पाठक आरो तरुन नार्जारि आरो खगेन नार्जारि बिथांमोनखौ उचित सास्ति होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। आरो बिथांमोनखौ आयेनगत भाबै सास्ति होनानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखायबो जोङो दाबि दैखांदों। दिनैसिम 24 घन्टा बारनायसेयावबो दिनै क'क्राझार पुलिस बा मेजिस्ट्रेट इनक्वायरिनि गेजेरजों नायबिजिरनाय जादों। दिनैसिम माथो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बेखौनो दिनै बुंगोन जे दिनैसिमबो जे दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै। आरो बै दायनिगिरिफोरखौ हमनो हायैखायनो जोङो दिनै प्रेस मिट आरो फिन लाफिननो गोनां जादों। खुब खम समनि गेजेरावनो जुदि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो जुदि हायाब्ला जोङो सुबुंनि आन्दलन जोङो खालामनो बाध्य जागोन। जोङो बेखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआव दिनै जोङो फोरमायदों।